सन्थला दालाय बहानिफ्राय फैसा मोननांगौ दे नों अमाखौ फ्रियावनो होफैबाय ओमफ्राय दा नों बोरै फैसा बिनांगौ जाखो बिमानिसो अमामोनलै आंनि अमा मोनबा जेबो नङामोन नोंबा जाजासैहाय मानोथो अमाखौ लाबोनांगौ नोंहालाय जोंहा सानदों मा नोंहा अमाखौ फ्रियावनो होदों होननानै दा बिदिसो जाबाय आरो खोथाया आं थैथारगोनलै फैसाखौ बिमानो हैफिनाबा माबा मोनसे खायदा खालामनानै फैसाखौ हरफिनदो नै माथो सन्थलासो सन्थला बेरे फुंजानि मालाय अमानि फैसा लांनो फैदों अमा माबायदि अमा बेलाय अमा राजा आं मैया लाबोनाय अमाया बिमानिसोमोनलै दा बिमाया अमानि फैसा बिदों आंनाव नोंसो ओरैनो होफैयाखैमोन जानो अमाखौ आंबो बेखौनो बुंदों अमाखौ बियो ओरैनोसो होफैदोंमोन ना जोंनो आङो जुमाय फेनानै मा खालामखो मा थाखो गोसोआवनो गैलालै जुमाय फेनायखौ बनानै दाहोलै नोङो सन्थ नों गावनो अमाखौ बुथुमना लानानै फैदोंब्रा जोंखौ हाबायाव लिंहराखै होननानै बेदर दरसे बारा बिजानो गिनानै जोंखौ हाबायाव लिङाखै होननानै दावराव खालामफैनाया नोङो बावगारबाय बेफोरखौ हे गसाय बिदि होनलायथारदों होनबा होनदोंथ' आरो अब्लाबो माथो खालामबावनो अमाया बिमानिसो जाहैबाय नालाय बिमानो फैसाखौ नांफिनगौ आंनो हराबाबो बिमाया फैसाखौ बिफैनो हानायलै बेनिखायनो जगार खालामनानै नोंसोरो 30,000 फैसा हरफिनदो दे मा 30,000 बबेनि 30,000 मोननांगौ जाखोब्रा सन्थला दालाय बबेनि 30,000 मोननांगौ जाखो नोंनि बे अमा फिसा थेफाफाखौलाय बांद्राय थेफाफा नङालै एसे गेदेरानोमोन बिदि होनबा जायाहाय नों अमाखौ फ्रियाव लाबोनानै बिदि बुंबा जायाथ' औथ' आरो जों हले मिन्थियालै सोरनि अमा सोरनि फैसा ओरैमा जोंनि हाबाया गिदिरबो जाखायाखै जों हरा माथो हरा होनबा जागोन नामाब्रा हराथ' आरो नों गावनो फ्रियाव होफैदों जेब्ला जोंलाय मानो हरनांगौ ना हापां औ जोंलाय मानो हरनांगौ हर मारा ना हर मारा आंनि बिमानि अमानि फैसाखौ हरालासिनो माब्रै रायजो खुंनो नागिरदोंलै नोंसोरो आंनि बिमानि अमानि फैसाखौ नोंसोरो होआलासिनो माब्रै थानो हागौ लाजिनो होननाय गैया नामाब्रा नोंसिनावलाय मालायनि अमाजों रायजो राजाखौ जाहोबाय दा फैसाखौनो होफिननो हाला माबायदि जातनि मानसिफोरलाय नोंसोरलाय जुदि फैसाखौ होआ खोथाया दिगदार जागोनलै मालायनि अमाखौ रायजोनो होनानै फैसाखौ होफिनाबा दिगदार जागोनबा मानसि लाजि गैथारि मानसिफोरलाय नोंसोरलाय माने जादोंलाय गावहानो अमाखौ फ्रियाव होफैनानै दा फैसा बिबा जागोन नामा हरा होनबा बुवाब्रा नोंसोरो सानैबो हौवा हिनजाव मिलायथारदों माथोलै आं सानदोंमोन सोरबा सासेया फैसा हरनो थाखाय रेडि जागोननो माथो गैयालै पुलिस केस होनाय जागोनलै आयु पुलिस केस होनो ओंखारलायखायो खोथाया माब्रै पुलिस केससिम थांखोलै माब्रै पुलिस केससिम थांखो अमा राजा बांद्राय खुगा दं होननानै खुगाखौ बाहायनाङाब्रा नाङो नामा नोंजोंलाय सोर नाङोब्रा फाग्ला मानसिजोंल' आच्छा आंखौ फाग्ला होननानै बुंदों आरोना दे नोंसोर नैबे सन्थलानि अमा जानानै बेसेबां मोजां रायजो जायो आंबो नायगोनब्रा बेनि सिगां नोंसोरखौ आङो जेलनि ओंखाम जाहोगोन फैसा होआ होननानै बुंदोंना नोंसोरखौ आङो जेलनि ओंखाम जाहोगोन नायबायल' था आयु पुलिसनाव थांमारसिगोन नामा सिबायलाय बहा थाङा बियो ओरैनोसो खुगाजों पेक बुंदों अमाखौथ' बे फ्रियावनो होफैदोंमोनहाय दा मा खालामनो दे अमा राजा दालाय माथो खालामबावनांगौब्रा एसे हरसिगोन उनाव जारलासोना जोंना जि जारला जाबाय अमा राजा जि हाबा जानाय जोंना माबा बयनोबो फैसा होनांगौल' जाबायना जानोलै माब्रै जाखोबा मानसिफोरालाय बोरै हाबा खुङोब्रा जानोहाय माब्रै एफा गिदिर हाबा खुङोथाय आंबो बेखौनो सानदों जि गिदिर हाबा खुङो बिसोरनाबो खम दाहार जायो खोमाहाय ना दा मा मिन्थिगौलै जाय गिदिर हाबा खुंदों बिसोरनावसो सोंनांसिगोन आरो ओमफ्राय आंहा दिनै मेट्रिकनि रिजाल्ट दङ ना हे मेट्रिक आयु दाबो मेट्रिकआनो पास नंबावा अमा राजा नङाथ' र' होमबालाय नोङो माब्रै बमब्रमा मोनजों कलेजाव थांबाय नोङो माब्रै नोङो लजिङाव थाहैनाय नोङो माथो बुंबावनो आरो मेट्रिकआव खेबनै फेल जादों आं एबारजों खेबथाम जागोन जुदि बे बारावबो फेल जायोबा होमबा नोङो बिमा बिफाखौ थगाय नोङो बर्डिंआव थाहैबाय थादों आरो ना रुम भारा लायै नोङो मेट्रिक परिखाखौ होनोनो लासिं आयौ माबायदि हौवा मोननांगौ मोनखो आङो मेट्रिक पास नंलायै हौवा साला थगायसुला नों आंखौबो थगायदोंमोन ना नोङो गावखौनो बा हाई सेकेन्डारियाव फरायगासिनो दङ होननानै थाङै थुङै मेट्रिकसो जाबाय नोंना आरो मा थगायबावदोंहाय नोङो अमा राजा मा थगायबावदों नों आंखौ गैया बेल'मोन न'खरावबोथ' नोंखौ मिथिखायाना मेट्रिक फेल जानाय होननानै मिथिया रावबो अमा राजा मा दावराव अमा राजा मेट्रिकखौनो पास जायाखैनो माने अमा राजा नोंसोरखौ थगायदोंसोमोन मेट्रिक पास जाबाय होननानै मेट्रिकखौनो खेबनै फेल जानानै बियो कलेजाव थांनाय बायदि थांफ्लाबाय थानायानो मा खोनानांगौ खोनाखो आं अमा राजा मा खोनाखो आं
नों मेट्रिकखौनो पास जायाखै औ आफा लाजिनाय गैया नोंहा बिमा बिफाखौ थगायनानै बेफोरबायदि दोननो आंखौ बेबायदिनो सबागोन बुगोन होननानै आं गिनानै खोन्थायाखैमोन हाबाब मा दावराव दावसि नुबाय नोंसालानि आखलखौ माबायदि जोंखौ थगायनानै दोनदों माथो थगायलायखो अमा राजा मेट्रिकखौनो पास खालामाखैनो दिनैसिम जोंखौ थगायनानै दोनदोंमोन कलेजाव थांदों होननानै आंनिफ्राय फिस लानानै थांदों बेफोरबायदि मानसिखौ मा होननांगौ बिमा ए अमा राजा बिदिसो थगायबाय होनबा नों जोंखौ एसेबां गाज्रि थगायो बिमा बिफाखौ खि आयै आंखौ निमाहा होदोलै आं नोंसोरखौ दुखु मोनजानो गिनानैनो बोसोरनै गाहाम खोन्थानानै दोननो हायाखै ओमफ्राय आं जुजिगासिनो मेट्रिकखौ पास खालामनो थाखाय दा मा खालामनांगौ आं बेखौ न'निफ्रायबो होखारनो हाला बिहामजोनि थाखायनो जोंखौ होखारनाङालै नङाबा हाफां आलाय सिलाय जागोन ना हाब नोंलाय मानो थगायनानै दोननांगौ बेफोरबायदि थगायनानै दोननो हाया आफा खस्थ' खामायनानैसो नोंनो फैसा हरो जोङो मानो थगायनांगौ जाखो गावनि फरिखायाव पास जानाय जायैखौलाय जानो मानो थगायनांगौ नोङो अमा राजा पास जायाखै नालाय जायाखै खेबसे खेबनै बुजागौमोन आरो बुनांगौआलाय नोंखौथ' बुथारनानै दोनामोन ना बेफोरखौनो खोन्थालासिनो थायो आरो दाबो जेबो नङा दे बेबाराव पास जानो हानाय ना आं रिजाल्टखौ दा नायनानै होगोन दे एबारावबो पास जायाबा हाजिराखौनो मावनांगोन नोङो आंथ' फरायनायनि जेबो होआ माबायदि खरसा दिहुननानै जा अमा राजा आफा नोंलाय मानो बेफोरबायदि नुबायना नोंफाया रागा जोंबाय आरो दालाय माथो खालामबावनो जि जाबाय दे बेफोरबायदि थगायनांला बिहामजो नोंबो न'नि खामानिफोरखौ मावदो दे औ जागोन दे बेखौ मावग्रोनांगौमोनलै आङो सिगाङावनो सिथ्लाफोरखौ सिबदो थोरसिफोरखौ सुदो सुनानै साहाखौ फुदुंदो दे जागोन दे आयै आंखौ रागा जोंबाय नामाब्रा रागा जोङाबा नोंखौ अनगोन हो नोंफानि सिगाङावखायसो आं नोंखौ अनफ्लादों हो बिमा बिफाखौ बिदि थगायनानै दोनो लाजि रोङै मानो रायबावलायखोब्रा आयै नों रायनाङाब्रा आरो सन्थला बिमाया फन हरदोंमोन आंनो अमानि फैसाखौ नांगौनो मानो बेफोरबायदि खालामो नोंलाय आं अमाखौ बियाखैमोनलै आयै सन्थलासो गावसो लाबोनानै होफैदों आंलाय सानदों लोगो नालाय फ्रियाव होफैदों होननानै नोंनाव दङ नामाब्रा आयै सरखारनि मोननाय फैसा फैयो गुदनि बन्दनि फैसाफोरा हरदोब्रा आयै हरदो सन्थलानो जाद मावनानै लाबाय थागोन एसेबां फैसा गैया आंनाव एसेल' दङ 10,000फोरल' हरग्रोनानै दोन हैना बोद लानजाबाय टेम्पाट पाउट मा जाबावगोन बिसोरजों संसार जानायखौ माबायदि जागोन इसोरासो मिन्थिसिगौ आरो आयौ अमा राजाया मेट्रिक पासबो नंबावा आंखौ मेट्रिक पास होननानै थगायनानै बा सेकेन्ड डिभिजनाव पास जादोंना थगायलायनानै आंखौ गोसोथोनाया मानसि थगायसुला हौवा मोनखो आंलाय फाक्का थांनाय जोनोमाव आङो पाप खामानि मावदोंमोन खोमा बेनिखायनो इसिबां पापि हौवा मोनबाय आं माबायदि हौवा बेलाय मेट्रिक पास जादों होननानै आंखौ इसिबां गोसोआव पास जाम्बि आरो आं आयौ डिग्री फार्स्ट इयाराव फरायलायनानै पास जाम्बि जाबा बोरै जानांगौ जाखो आंलाय लासिंसिंनो मेट्रिक पास जायै हौवाखौसो मोनबाय आरो आङो माबायदि हौवा लुगैदोंमोन माबायदि मोनखो न'आवबो बिमानोबो खोन्थाहरनो हाला गावनि दायखायनो बिमायाबो आंखौ रागा जोंगारथारबाय हापां थगायसुला साला गुन्दा थगायनायनि पापखौ आधा आंबो भुगिनांसिगोन आरो ना मा होननानै थगायनायमोन आंखौ मेट्रिकखौ सेकेन्ड डिभिजन लानानै पास जादोंमोन होन्दोंमोन नामा नोङो 10 नाम्बार मोनबावबानो नोङो फार्स्ट डिभिजन मोनसिगौ होन्दोंमोन नामा मानो थगायनाय नों आंखौ बुं मानो थगायनाय नोंखौ गोसो थोगौबा साननानै थगायबायब्रा मानसिखौ बिदि थगायो आंबो जुदि नोंखौ थगायनाय मोनब्ला मा जागौमोन नोङो अमा राजा नोंनो आंनि जिउखौ खावसे बरबाद खालामबाय दा आं दुखु जानो होनबाबो दुखु जानो हाला नोंना बिमाया आंखौ खामानि मावनो होगासिनो हिनजाव गोदानखाय आरो बिफायाबो होखारबावनो नागिरदों बे न'निफ्राय होखारजाबा बहा थाहैगोन जों बहा थाहैगोन आं जेथिंजायनिफ्रायबो बिराद खस्थ' मोनबाय आं नोंजों फैयाबानो जागौमोन माइसो जाला जाखो आंनि लाइफआ ओइ दे गाबबाय थानांला नांगौबा सानैबो खामानिखौ मावगोन दे आंबो थोरसि सुबागोन नोंजों ओंखाम ओंख्रि संनायाव थाफागोन आं दिनै आरो रिजाल्टखौ नों हायोबा नायनानै होदोलै हापां सिरिथा नोंजों जेबो रायलायनो गोसो गैया नों बायदि दाहोना साइस हौवाखौ लानानै आंहा जारलासो जासिगोन न'आवबो बिमानोबो खोन्थाहरनो हाला रावनोबो खोन्थाहरनो हाला मिनिगोनसो आंखौ बयबो नों बायदि मानसिजों आं बायदि हापांगालिया थगायजादों होननानै बेनिखायनो जेबो दा बुंनो ओइ हापां आरे जों बिराद फैसा हरनांगौ दङ ना थाइजौ मादा बोरायनो नों आंखौ रागा जोंनानै थानांलाब्रा नङाबा थाइजौ मादानो माखौ हरगोन आंनोलाय मा दाय नोंनिसो दाय दा नोंसो आंखौ हाबा खालामदों बेनिखायनो नोंहानो होबानो जाबाय दा फैसाखौ आं नोंखौ हेफाजाब खालामनो सानदोंमोन आङो सानैजों भिडिअ बानायनानै रिल्स बानायनानै हगारनानै इउटुबाव फैसा खामायनानै थाइजौ मादा बोराय मेंख्रनो हरनोसै होननानै दा नों हारसिंनो मा खालाम थाइजौ मादानोथ' आंथ' नोंनावसो बि होननानै बुंगोन ओइ हापां बिदि खालामनाङाब्रा आं मैया लान्थ' पिक्सारखौ हरबायना आङो दा भाइरेल जाबायसो बियो फेसबुकआव हाबलाय मा लान्थ' पिक्सारबो हरबावमारबाय आरोना नोङो आयला गावानो हरनो खोन्थानानै नुबाय दा नोंना बेल'सोमोन अकादा लान्थं जानानैसो भाइरेल जानाय मा टटेलि लान्थंमोन नामा आं लाखुमा जिनिसखौ आङो लाब होदों आरो ना लाब माखासे थाफ्लिफोरखौ एसे गुफुर खालामनानै होदों बास सोरनो हरनाय नोङो थफिरामनो हरदों दाउसो देलायनो हरदों मानो हरनाय नोङो दाउसो देलायनो नोंहा थफिरामनो हरनो हायामोन
आरे भाइरेल जानायालाय जायनोनो मेनोनो हरनांसिगोनब्रा दाथ' शेयार खालामखाबायलै बिसोरो आंथ' ग्रुपावसो होनो नागिरबावदोंमोन गैया ग्रुपाव होआसै आं मायावथो हरखो नोंलाय थफिरामनो होनबाय थफिरामनो होमबालाय मानोथो दाबो फन खालामनानै खोन्थाहराखै बेलाय जानोलै मानो फन खालामाखैथाय लासैनो भाइरेल खालामसिगोन खोमा बाद होदो बेफोरखौ जायखिजाया नोंजों थोरसि सुफा हैनोसै आं आरो दिनै मेट्रिकआव पास जागोन ना फेल जागोन आं एसे गिगासिनोसो दंलै खेबथाम गोजोन नोङो मेट्रिकआव फेल जाबा माबायदि मानसि जागोन नों अमा राजा बे बारावबो फेल जाखासिगोन बायदि मोनबायलै आं हाबां जियानो जादोला नों एसेबां आंखौ रागा जोंनांलाब्रा जों सानसेबाबो गारलायफिनखागोन ना नंगौथ' आरो आंथ' नोंनि न'आव थानो थाखायल'सो फैथ'दोंना बावगारदोंसो आंहा बेखौनो जि रागा जोंगासिनो मा जाबावगोनलै सोरनो आं रिजाल्टखौ नायनो होनोब्रा नार्जि बुदांखौनो फन खालामनि र' अ हेलौ नार्जि बुदां औ बुं माबालै नार्जि बुदां दिनैथ' मेट्रिकनि रिजाल्ट होगोनलै नोंथ' मिथिखायो दा आं मेट्रिकआव खेबनै फेल होननानै आंनि दस बम्ब्रनो नों खोन्थाबावलायाखैलै आं दिनैथ' मेट्रिकनि रिजाल्टलै माबायदि जागोन नोंना रिजाल्टआ आं मिथियालै बेनिखायनो आं रल नाम्बारखौ नोंनो हरनोसै नों रिजाल्टखौ नायनानै आंनो खोन्थाहरबानो जाबाय आरो खोन्थानाय स्टाइलाबो डाइरेक्ट फेल जाबाय होननानै खोन्थानो हादो माबायदिथो खोन्थानांगौब्रा पास जाबाथाय एहेम होननानै बुं ओमफ्राय फेल जाबाथाय एहेम एहेम होननानै बुं आच्छा दे बावगारना दै आं रल नाम्बारखौ हरनोसैयानो नोंनो जागोन दे ओमफ्राय फैसाया जगार जायासैलै अमा राजा मानो जायाखै जानांगौ जाखोब्रा एसे हरदोब्रा गैलालै अमा राजा गैथ'वा उनाव फैसाया जाफिनबा रिसेपसनखौ होदोब्रा दालाय मानो हाखु दाखु देनां फैसाया मोनफिनबा मोजां गिदिरैनो हाबा जाबाबो जागोन दे माथो खालामबावनो उपाय गैला अमा राजा बाहेराव फैलाय रथ' दै आं दा हरफिनगोन माथो जालायखोब्रा थफिराम एसेबां बुरजा दखना मानो लानानै फैदों नों माबालै बिमानाव दख'ना बिगासिनो दंनो माथो नोङो दख'ना गैया गैया होननानै गाबख्रावगासिनो नो बेनिखायनो आंनो लानानै फैबायलै नोंनि थाखाय दख'ना बैसागुआव गाननानै मोसादो बागुरुम्बा थफिराम नों लाबोनाय दख'नाखौ आंनो नाङा मानोब्रा आं एसेबां मोजां अननानै लाबोदों नोंनो लादोब्रा थफिराम नों गोरोन्थि दा बुजि आंनो बे दख'नाखौ नाङा आरो जों सानैनि गेजेराव जेबो सोमोन्दोबो गैया जों लोगोसो मिथिबायना थफिराम बेनिखायनो आं नोंनिफ्राय जेबो लुबैया माथो जानोब्रा सिखिरि लादोब्रा आं नोंनि थाखाय एसेबां मोजां दख'ना बासि बासि लानानै फैदों अब्लाबो आंनो नाङा आयौ बाला मालायसो दख'ना ओइ थफिराम दख'ना होफैदों आरो सामसिनो औलै दख'ना होफैदोंमोन माथो लाजायालै एफा मोजां बैसागुनि दख'ना होफैदों नाङानो ओइ सामसि लादो आरो अननानै होनायखौलाय ओरैनोथ' नोंलाय बिमानाव गाबै गाबैसो बिबाय थाखायो बिमाजोंबो होजाया लादो आरो ओरैनो मोननाय बुस्थुखौ गारनाहाय सिखिरि नङाबा लस जागोन आंनो नाङाहाय नोंनो ला नार्जि बुदाङा दुखु मोनगोन मिथिबायना नार्जि बुदाङा आंखौ मालायनि दख'ना गानजानो बायो मालायनि देलायग्राबो लाजानो बायो मालायनि लिपस्टिकखौबो फोनजानो बायो आंनि दख'नाखौबो नार्जि बुदाङा मानसिफोरजों गानजानो बायो आंनि देलायग्रा लिपस्टिकफोरखौबो फोनदेरजानो बायो मालानिफ्राय एसेबां बिदि जाखोब्रा नार्जि बुदाङालाय नोंलाय मा मिथिनो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनि सोमोन्दोखौलाय गार्लफ्रेन्ड गैजा रोङि मानसियालाय आंहा बैसागुनि नार्जि बुदांनो बिखागोन मिथिबायना बेनिखायनो नोंनि बे दाम खमि दख'नाखौ नाङा आंनो मा होनखो दाम खमि दख'ना माथो बर'नि गुबै दख'नासो बालाय बियो बर'नि बैसागु मोसानायाव गानग्रा बेनो बर'नि माथा दख'नायानो बर'नि गुबै दख'नाखा मेसिनजों दानाय पाटनि दख'नाफोरनि खोथा बुंदों पाटनि दख'नाखौसो लागोन आङो बेबो 15,000 20,000निखौ मिथिबाय थफिराम बे नोंनि दाम खमि दख'नाखौ आंनो दाजासि मिथिबाय अके बाय बे दख'नाया दाम खमिनिसो होमबा सरिलै सोमस्रि आं नोंनो दाम खमिनि दख'नाखौ होफैफ्लांबाय नेक्स्ट टाइम आङो फैसा एसे बुरजा बुथुमनानै दामिनि दख'नाखौ होफैनोसै थफिराम बिदि नङा आङो दाम खमनिबाबो दाम गोसानिबाबो नोंनिफ्राय दख'ना लाया आरो बे दावसे देलायनि खोथाखौ दा खोनासं बियो ओरैनोसो जाला माला बुंबाय थायो माथो दाम खमनि दख'नाबालाय बियो दाम खमनि दख'ना जाखो मा जाखो गाननो बेसेबांबा कम्फर्टेबल आरो बेसो बर'नि गुबै दख'नाया माखासेफोराथ' दा डिजाइनार गोदान गोदान ओंखारबाय नालाय गोदान गोदान बानायबाय डिजाइनार दख'नाफोराबो मोजां नाथाय जेसेबांखिनि डिजाइनार दख'नाफोरा मोजां जाया मानो बर'नि गुबै दख'नाया साबसिन जाखायो बेनिखायनो नोङो बिनि खोथाखौ खोनासंनाङा अब्लाबो आं दख'नाखौ नोंनो होलांगोनलै नों गानाबा आंलाय बहा सोरनो हैनांगौ जाखो लाखिदोब्रा नङाबा आं दख'नाखौ बेवहायनो गालांगोन नाङाहाय लांफा है नों लाखिना लाखि आं मिथिलालै आं हले बेवहायनो दोनबाय आयौ थफिराम दख'नाया लांफादो थफिरामजोंबो मा जाबावगोन दे आंखौसो मा मोनबाय थाखो बियो दख'नाखौ नाङा नाङा होनबाबो होलांथारबाय ना मा खालामबावनांगौ न' सिङावनो सोना दोनहैनोसै अननानै होफैनाय बुस्थुफोरखौ बिदि गारनानै दोनजाया अमानि फैसाखौ होफिनदोलै मेडाम जागोन दे नोंथाङा जायबा अमा सिखाव बिथांनि नाम आरो एड्रेसखौ होनानै गालां आंजोंनो थांफानानै बे अमा सिखावखौ आंनो फैसा होहोथार नों जेबो जिंगासिनाङा
थाबैनो नोंथांनि अमा सिखावखौ हमगोन। मेडाम नों आंजों थांफायाबा आं बेनिफ्रायनो थाङालै बेनिखायनो आंजोंनो थांफानांगोन आरो आंनो अमानि फैसाखौ होहोनांगोन। आं नोंथांजों थांफानो हागौमोन नाथाय थानानि इनचार्जआ दिनै आंसो जानानै दङ। रावबो पुलिस अफिसार बेलेग एक्सट्रा गैबावा बेनिखायनो आं गारनानै थांथ'नो हाया। मालाय पुलिस थानायावनो सासेल' पुलिस थायो नामाब्रा? नङा इनचार्जआ आंसो बेनिखायनो आं बे थानाखौ गारनानै थांनो हाया। आं मिथियालै आं अमा सिखावखौ खोन्थाखाबाय अमा राजाया अमा लादों आंनिफ्राय फैसा होआखै आंनो फैसा नांगौ अमा राजानिफ्राय। नोंसोर जुदि आंनो हेफाजाब होआबा आंखौ जेलावनो सोनानै दोनदो मानो होनोब्ला बिमायाबो आंखौ होखारखासिगोन न'निफ्राय। अफ मिस्टार सन्थला आं नोंनि खोथाखौ बुजिदों नाथाय नोंथाङाबो आंनि खोथाखौ बुजिनांगोन। आंनो दसेल' टाइम हो आङो अमा सिखावखौ हमहैगोन। आं नोंखौ नेबाय थागोन बेवहायनो। जागोन दे नोंथाङा जुदि आंखौ लांफानो लुगैदोंबा दसे नेबानो जाबाय। जागोन दे मेडाम। हे गसाइ हे इसु हे आल्लाहु आकबर आंनि रिजाल्टखौ मोजां खालामनानै होलै। बिराद गिनाय मोनदों हान्थुमानि लोरफो लोरफो मावग्लुंजोबदोंलै। अमा राजा बेसेबां नोंनि रल नाम्बारा? आंना रल नाम्बारा बावबायलै। खोन्थानोबा खोन्था नायनानै होनि आं। बावबाय होनदोंलै। खोन्थानदों। B2 108 र फेल जाबाथाय खेबसे गुजुंख्रेम दै ओमफ्राय पास जाबाथाय खेबनै डाइरेक्ट रिजाल्टखौ खोन्थाना दे आं खोमाखौ फांथेखानोसै। अमा राजा बिदि नायनाङालै गियो गुजुंख्रेमलाय खोमाखौलाय मानो होथेदों आं रिजाल्टखौ खोन्थानोसै नोंनो खोमाया बोखार। दे डाइरेक्ट खोन्थाना दे गुजुंख्रेमनानै खोन्था। अमा राजा नोंनि रिजाल्टआ ना खोनासं। अमा राजा रिजाल्टखौ खोनासंनो गोसो दङना गैया? दङबा आखाया बोखार खोमानिफ्राय। आच्छा बोखारबाय दे खिन्थु गुजुंख्रेम दै। पास जाबाय। मा होनखो मोजाङै खोनायासै। अमा राजा नोङो फरिखायाव पास जाबाय। मा होनखो मोजां खोनायासैलै। मेट्रिकआव पास जाबाय नोङो। नंगौ नामा? औ फरिखायाव पास जाबाय थार्ड डिभिजनाव। सोर हाबाव नांदोंलाय हाफां मेट्रिकआव पास जाबाय आं मेट्रिकआव। नुबाय दा नुबाय मानसिया फेल जादों होननानै गिनानै थानाङा मानसिया हाया होननानै गिनानै थानाङा माला जांख्ला गाखोनो मोनगोन माला गोजौआव बिरनो मोनगोन रावबो मिथियाब्रा। बेनिखायनो रावखौबो बासिनो नाङा रावखौबो मुजुद लानो नाङा रावखौबो नेहाथ साननो नाङा। दिनै आं मेट्रिकआव खेबनै गोजोन फेल जाबाय दा पास जाबायना आङो पास जाबायना बेबो थार्ड डिभिजनाव मिथिबाय। जाबाय दे जाबाय। नुबायना सन्थलाया मोनफैलायबाय पार्टि बिनो फैलाय। सेकेन्ड डिभिजनाव थांबावबाथ' मासिथां दुगा जागौमोन बियो। पास जामारबाय दे बालनि रागायानो जोंगायाखै आंना होमबाबो। मेट्रिक फेल मानसियासो आं बायदि हौवाखौ गोसोथोनानै फाग्लि खालामलायनो हादोंमोन सानसे समाव जारलासो बे अमा राजाजोंबो। दा मेट्रिक पास जानानैबा सोर सिख्लाखौ गोसोथोगोनथाय थोथोंलाय माबायदि गोसोथोयो। आं थासान्दियाव सोरखौबा गोसोथोबावो नामा बे नायथारनांबाय। मा पुलिस लाबोलायखोलै? अमा राजाया नोंनो नामा? औ आंनोमोन। नोंथाङा आंजों लोगोसे थानायाव थांफानांसिगोन। मानोलाय? मिस्टार सन्थलानि अमा खावनायनि दायाव। आंलाय माला बिनि अमाखौ खावखो? जों बिनि अमाखौ खावाखैनो। अमाखौ खावदोंना खावाखै थानायाव थांनानै खोन्थाहैबानो जाबाय। ओइ सन्थला नोंनि अमाखौ माला खावनायलै आङो माला खावनाय? अमाखौ खावाखैमोन मेडाम नाथाय अमानि फैसाखौ हराखै आंनो। मा होनखो? औ मेडाम अमानि फैसाखौ हराखै बिसोरो अमाखौ लानानै। नाथाय नोंथाङा खावदों होननानैसो बुंदोंमोन। अमानि फैसा होयैयाबो अमा खावनायजोंनो समान जाया होमबा? अमा खावनायजों अमानि फैसा होयैजों समान जाया। अब्लाबो नोंथाङा अमानि फैसा मोनाखैबा FIR होनो हायो। होमबालाय आंखौ निमाहा होदो ओमफ्राय आंनो अमानि फैसाखौ दिहुननानै होदो दे। नेक्स्ट टाइम बेफोरबायदि मिस्टेक दा खालामसै। आच्छा अमा राजा नोंथाङा हाबानि मुङाव बिथांनिफ्राय अमा लानानै मानो अमानि फैसाखौ होफिनाखै? नाथाय बेथ' अमाखौ जोंनो फ्रियावसो होफैदों। फ्रियाव होफैनाय अमाखौ जों बोरै फैसा होनो? सन्थला मानसि गाज्रि मानसियाय नों। आं गाज्रि मानसि नङालै आं बुंखादोंमोन ना आं पुलिस लाबोगोन होननानै आंनो फैसाखौ नांफिनगौ। होफिनगोनब्रा होफिनगोन 10,000 हरग्रोगोन दे आंनाव 10,000 दं। अमा राजा नोंनाव फैसा दं आरो? औ दहाय आइया होदोंमोन बेखौनो मोखाङाव गारलाना होनसै नामा? मोखाङाव गारलानाङा र' गारलाना होमारहाय। र' पुलिस दं। ओइ सन्थला फैसा गैयालै 10,000खौनो लाथ'दोब्रा उनावहाय 20,000खौ हरफिनगोन। पुलिस मेडाम नोंथाङाबो बुजिदोब्रा बे अमाखौ बे सन्थलायासो होफैदोंमोन जोंनो बेबो फ्रि होननानै दाथ' जों फैसा हरगोन ना लासैनो। मिस्टार सन्थला नोंथांनो 10,000 हरग्रोनोसैनो नोंथाङा बेखौ लानानै उनावहाय मिलायलायदो। जागोन दे मेडाम। माबा मोनसे जाबा कल खालामफिनबानो जाबाय। एसेबां बिदि जाथारबायना नों सन्थला नों पुलिस लायलायग्रा जालायथारबायना। आङो बिमाखौ गिनानैनो लायबायलै नङाबा आंखौ न'आव दोनानो बेनिखायनो फैसाखौ हरदोलै थाब।
बे 10,000खौ लानानै थां बिनि उनावहाय आं गुगोल पे खालामनानै हरगोन नाथाय आंनि मेगननि सिगाङाव दा नुजाफै हरनो गोनां फैसाखौ हरनांगौब्रा बिदि दाबुंलै मालायनिफ्राय फैसा लानाया गाज्रि नङाथ' बेबो नोंसिनि हाबायाव जाबाय दे नोंनि फैसाखौ जानानै थाया जों होमबालाय साला सुवादखौ माबा माबि बखिबावोमोनलै आङो नाथाय मेट्रिकआव पास जानायखाय जेबो रागा जोंनो गोसो जायासै नै पार्टि जाहोनोसैलै आं मानसिफोरनो फैसायानो गैयाबा माजों पार्टि जानो नोंलाय थाइजौ मादा बे ख'यै बोरायनो हरनांगौआ फैसाया ओमफ्राय बाद होदो रिसेपसन टिसेपसन जाला जोंहा ओरैबाबो जोंहा नैथि हाबा जाखागोन नोंहाबो बेलेग हिन्जाव लागोन आंहा बेलेग हौवा लागोन बेनिखायनो जों इसेबां खस्थ' खालामबाय थाला मिथिबाय रिसेपसनखौ जाबाय थाला जा एसे खामायनानै जोंहा थाइजौ मादानो हरनोसै बिनिफ्राय नोंनि लामायाव नों आंनि लामायाव आं ए हुइनाबाव लान्जाय टेम्पार्ड पार्ट आंथ' जि थानो बाबाय नोंसोर न'आव नाथाय मा खालामनो थानोबो जेरावबो जायगा गैयाना बिमा बिफायाबो आंखौ सैखाला होमबालाय माथोबाव खामानिया मावनोसै थिगसे भिडिअ बानायनोसै आच्छा बार' थाइबानि लारु बे लान्थं पिक्सारा माथो भाइरेल जायाखैब्रा दाबो थ'फिरामनाव सोंहरनि र' ओइ थ'फिराम मा जाखोलै नोङो आंनि फटक मोनदोंना मोनाखैब्रा मैया हराव मा फट'ब्रा जायखिजाया आंनि फटक नोंनि फट' मोनाखैलै आच्छा दे मा होनखो फटकआनो थ'फिरामनाव मोनहैयासैनो सोरनावबा मोनहैखो सोरनो हरखो नोंलाय र' नायफिननि आइला आइला जामाइला सोरनाव थांखो फट'आलाय सोमस्रिनावसो थांबायना औ ब्रा आच्छा बार' थाइबानि लारु आंथ' पास जाबायलै नोंथांमोना बेसेबां नाम्बार मोनखोब्रा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय सोर ओइचएसआव फरायनाय दङ सरि सोर मेट्रिक एग्जामखौ एबारसो होदों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै गावबा गावनि रिजाल्टखौ खोन्थाहर दे आंहाथ' 3rd डिभिजनाव पास जाबाय ओमफ्राय गासिबो साबजेक्टआव 30 मोनदों आंहा ना बिनि बारा ना बिनि खम नोंथांमोना सिजन 1नि भिडिअखौ लाबोआखै मानो होनना बुंदोंना ओइ पासपर्टआ जाहां जादों र' पासपर्ट बावनानै दङ गाबोन नुनो हागौ गाबोन नङाबा समफोर नुथारगोन आच्छा बार' थाइबानि लारु दिनैनि एपिसडखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय